Hello, good morning everyone. Ani गासैबो लोगोफोर गिबियावनो फिन खेनसेबाव आंनि गोसो गोरबोजों बयखौबो खुलुमबाय। आसा खालामो नोंथांमोनहा मोजाङैनो दङ। ओमफ्राय जोंबो मोजाङैनो दङ लोगोफोर। नै जों दिनैहाय आसामाव थांनो ओंखारबोबाय लोगोफोर। ओमफ्राय जोङो गारिखौ दाखालि देवबार दिना 15 थारिखआव गाखोदों। ओमफ्राय जोङो दिनै 16 थारिख ना समबार मंगलबार बुधबाराव 18 थारिख जोङो बुधबारावसो मोनहैगोन लोगोफोर। जों दाबो गारियावनो दं आरोना। फाइनालि आङो फैनायखौ ओरैजाय रुमनिफ्राय लायासै, माने आङो लामा ससेनिफ्रायसो लाफैबाय आरोना। माने बिराद भिडिअ खालामनो ओरैबायदि डिस्टार्ब आरोना, केमेरा हमनो रावबो गैयाना, ओरै हारसिङै मालसो लानो ना मानो, बेनिखायनो आङो लामा ससेनिफ्राय लाफैबाय आरोना। ओमफ्राय नैबेयो आदा मा दैथाय जग गिदिरखा, माने एसे मोनाब्लिबो जाबायना, मोजां नुहुरासै आरोना। ओरैबायदि खुवा नुबाय बेयावहाय, माने बिराद जिरायनो बाबाय। आयौ सयथिबो मालासो मोनहैगोन जाबाय आरोना। ओरैबायदि माने ओंखामबो उखैबाय। ओंखामखौथ' मोनजायो थिगानो, दैबो मोनलोङो, जिखुनु बुस्थुखौनो मोनजोबो, खिन्थु आसामनि बायदि जाया नालाय, ओंखायनो जाबाबो माने गोजोना मोनो आरोना। 2 पीस 100 नहीं होता। 3 पार्ट में 200 ले लो भैया। वो भैया 2 पार्ट में 3 पार्ट में 200, 3 पार्ट में 200। माँ सिस्टम। अब हो रहा हो। 3 पार्ट में 200। फाइनालि दायो ओंखाम जानानै लानोसै। बिराद ओंखाम उखैबाय आरोना। नै दासो लाबोदों। मानो होनबा आदाया दहैनो अर्डार होनानै दोननायमोन, थेवब्लाबो अर्डार बायदि अबाव जाबावनो, इसोरबो खामनो होनबा खामनो हाया नालाय, ओंखायनो नै दासो माने रेडि जाबाय बिसिना। ओमफ्राय लाबोबाय आरोना केन्टिनावहाय। मा होनो 180 बेयो ओंखामाहाय। दा बोथिसे जानोसै, ओमफ्राय गान बोथिसे जानोसै आरोना। फाइनालि जानानै लानोसै, जाबाबो उफाय गैया, माने गोथाव नंबाबो नङाबाबो जानांसिगोन, माथो खालामनो। फाइनालि नै जोङो दाखालि 15 थारिखआव फैनाया दिनै 18 थारिख जाबाय लोगोफोर तामिलनाडुनिफ्राय। ओमफ्राय नै जों दा रङिया मोनफैबाय आरोना। ओरैबायदि थान्दा नांबाय आंखौ, माने थोर थोर मावजोब्बाय आरोना। सुइटार गैया, मालाय बाजैया सुइटार दङ, आदायाबो गैया, आंहाबो गैया। लोगोफोर आंखौ माबायदि नुदों कमेन्टआव खोन्थाहरदो। ओरैबायदि माने खावालि बुरि बायदि नुदों आरोना, सासे खावालि बुरि बायदि नुदों। उफाय गैया, जि जोमनानै बेसेबां लोहो लोहो मावदो आंसो मिथिगौ दा। ओमफ्राय नै लोगोआ ना लाबाय आरोना, माने गारियावनो ना थौखौ थिखोदोंमोन नालाय, ओमफ्राय नुनानै बिसोरो एंब्रा एंब्रा बिबाय आरोना। मानो होनबा तामिलनाडुआवबो मोनजायो, बाहेरायावबो मोनजायो, खिन्थु नाखौ जोंनि आसामनि बायदि नङा, जि बुस्थुआनो जोंनि आसाम बायदि नङा नालाय। ओमफ्राय दा लोगोफ्रा बिराद लुगैनानै दंमोन नालाय, दा मैथाजों जानो गोसोखांनानै माने ट्रेनावनो बायना लाबाय आरोना नाखौ। फैयै फैनानै जोंनि आसाम हग्राजुलि मोनफैबाय आरोना, जोंनि जायगा मोनफैबाय। ओमफ्रायो ओरैबायदि ट्रेनाव जिबायदि दुगैनोबो मोना, मानोबो मोना, ओंखाम बोथि गैया, साहा बोथि गैया जाबाय नालाय। नै हामख्रंबोजोब्बाय गोदोनाफ्रा, मेगनफोर लाजाला, ओमफ्राय ओरैबायदि स्टर जोब्बाय आरोना। ओमफ्राय नै लोगोआ दसे फ्रेस खालामबाय। खानाय खानो मोनाखैना गारियाव, खानाय जेथो जाबोजोबदो खानायानो। जोंनि हग्राजुलि स्टेसनाहाय सिगाङाव बिराद फिसामोन आरोना। ओमफ्रायो मा होनो दासो एसे गिदिरनिफ्राय गिदिर जाबोदों आरोना। ओमफ्राय नैबे टेम्पुआ जाहैबाय ओरै नारें खाथियाव थांग्रा आरोना। ओमफ्राय जोंना बैसोरो खावलायाव थांग्राया। लोगोफोर आं भिडिअखौ इसिबां गोलाव खालामबाय थाला, बेयावनो दोनथ'बाय, बाय बाय।